हाबायाव थांगोन आंनि हाबायाव थांगोन आं हाबा जाबायथ' आं हाबा जाबाय सिख्लाफोरजों गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम जय हिन्द आं बे समाव उदालगुरि डिस्ट्रिक्टआव बर' बाप्टिस्ट कनभेन्सन बेनिफ्राय ओरैबायदि मानसि गेटआथ' बेजोबो आं देखायनो नाजानि बेसेबां हायो अखायाबो एसे बोरैबा खालामना होबाय फोथारमोन नालाय हाब्रु जाजोबलांबाय माखासे जायगाया माने बेवहायनो जिरायजोबो बायदि मोनदां ना मेन माबाया बेवहायनो जायो दा आं थांनानै देखायनो नाजानि अके साहा लोंनो बेजो दखान दं ना बे रेस्टुरेन्ट ना बेफोर दखान आरो ना बेफोर गावबा गाव इन्डिभिजुवेल दखान जोंनि माने मण्डलिनिनो बेफोर सब दखान नै बियो केलामाला दुकान बे नारेंगोदै दुकान बै रेस्टुरेन्ट दुकान बै साना दुकान बैयाव अमा बेदर दुकान बेफोर सब दुकान आरो बेनिफ्राय बै हाइथिं मोनसे साहा दुकान दं ओमफ्राय बेखिनिया बिबिसिनि बेयो बिबिसिनि गिर्जा बिबिसिनि बै माने आलासि जग्रा बियो आलासि जिरायग्रा ओमफ्राय नैबे बिबिसिनिनो सब दुकान गोनजायै साइडआ औ बे सब बिबिसिनिनो आरो बेवहाय बेसेबांसो मानसि जिरायनो हागोन बेयाव दिनै ओरैनोथ' माने 2 लाखसो मानसि 2 लाखसो मानसि जिरायनो हागोन माने हेरे 14.5 बिघा हाया बेनिफ्राय 2 लाखसो मानसियाव 2 लाखसो मानसि जागोन दिनै अखादों एसे खम जानो हागौ दिनै आरो बेनिफ्राय गाबोननि भितराव माने 2 लाखसोनि केपासिटि आरो एसे खम जानो हागौ ओमफ्राय हराव अखाया मानसिफोरखौ फुनहरफिनजोब्बाय आंखौ बाहाय किल' सिस्टेम ना उदालगुरियाव किल' सिस्टेम फानो ना फैसा फैदो बे 7टा फैदो बे फिसा फिसा थिगानो दा बायगोन नायग्रोनि जों ओमफ्राय बैग्रिया बेनिफ्राय बेवहाय मा दखान बेनिया मा दखानानो होथेबाय क्लस होथेजोबथारबाय नायफैदो हाय मोजां नायनो फैदों औ दे नोंसिना मानो क्लस खालामखो गिर्जा जबाय अके आंनो जाहोआ बेयो आरो ना नोंसिना बाय आंबो नांगौ नोंसिना मा अन्थाइ गोलैयासै खर'आव अन्थाइ गोलैयाखै अखा गोलैनाय अखा हानाय हराव बेसेर जाबाय जेबो नङा दे न' बे उन्दुलांनो हागोन ना दिया अखायाव उन्दुलांनो हागोन ना दिया बिथिंसो बेयाव उन्दुजोबो अके नोंसिनियाव बबेखिनियाव हा थांनो ओरै थांथारनांगौ थौ नोंसोरना आंना लोगोआ मा नाम नोंना औरब कुमार बर' औरब कुमार बाग्लारि अके हाब्रु जाजोब्बाय माथो आंनिया सिन्था गैया रजुथा गोलावखांना हाब्रुबाबो बेयो ओरै उन्दुग्रा गोजा गासैबो बिराद बुरजा माथो बेलगुरि पास्टरेट बेयो जोंहा एक्टर फै हेन्डसेक गोजाननिफ्रायनो आइया बबाव एसे गोजानाव बाबुमोना आंनि लोगो ना थौ जल्दी थौ फै थौ बबाव उन्दुयो नोंसोरो आम्बागाव बाप्टिस्ट चार्च ससमा बख'वालै आं
ससमा गाननांगौ होमबासो सिनायनाय नङा मानसिफोरा मिथिबाय मास्क गानबावनांगौसो अब्लासो रावबो मिथिनाय नङा सोरो बे होनना बवानि गोसोम बन्दा बवा फिल्मा गाजा बबेयाव आंनिया लोगोफोरा मार हिटखा फिल्मा मार गाजानो मालाय दे बुंलाय देलाय फिल्मा माबायदि बुंलाय फिल्मा माबायदि बुंलाय माबा मजा गाजा बाइकआव सिखोना लाना खारबावो नोंसोरबो दिनाव देरबा लांनांगोन ना ओइ गोलैबाय नै बानायगोन आरो मोजां फिल्म बानायबावगोन ना बेयाव मानो जथाबबाय थाखो बिसोरबोलाय बबाव बेयाव बेनो अके बेयाव उन्दुयो बिसोरो सिख्लाफोर गैयाथ' हा सिख्लाफोर थाबा बोरैबा जागोन ना बबेयाव उन्दुनाय इयाव अखा हायनाय अ अखा सेराखै माथो अखा सेराखैथ' ओमफ्राय जानाया बेवहायनो आच्छा आंनिया लोगोफोरा लाना फैबायलै नोंसिनि जायगायाव देन्जार आंना लोगोफोरा गेराव गोजाखा ओंखाम संबाय अके बबेनिमोन नोंसिनिया जायगाया बे सेरावनो नामा हरिसिंगा जायगा अके गाव संना जायो आरो ना अके पेन्देल बेसेबांसो दङ नोंसिनिया ओरैनो मोनसे पेन्देलाव मानसिफोरा माने गामि मोनसेयाव जेसेबां दङ मेक्सिमाम फैफ्रामो आरो ना अके दे थाथ' दे आंदो दंगासिनो गायदों आंनिया बिसोरसो आंनि लामा देखायग्रा बिसोरसो आंनि गायदा बिसोरसो मा होनदों बाइबेल फरायगोन ना फरायाखै बेखौ आं मालाबा फरायो मालाबा फरायो समानो जायाना मालाबा फराया सम जाया मायाव एसां बिजि जायो नोङो जिखुनु टाइम मोनबानो बिजि जायो आरो जिखुनु टाइमावनो नोंसानो गय गाखोनो मानसि नांना ना गय गाखोनो गय फिथाइ हाननो मानसि नांना नाङा बेयावथ' आं बुंनो हालालै नांगौबा जों दङ आंजों लोगो दङ साबबासो फांसेयाव 10 थाखा खेबानो जाबाय जागोन देलाय मालाबा फरायो मालाबा फराया ओरैबालाय बोरै जानोलै टाइमानो गैया नोङा टाइम गैया टाइम मोनबाथ' फरायो टाइम मोनाबा गैला फराया बिसिनाव माबा होयोना बेसेसो नोंसिना जोबोर मोजां साजायदों ओइ नोंसोर बिबार गायगोन ना गाया गायोना बे मा हा हाउस न' बे न' माबायाव फख्रियाव न' আৰু এই দানৰ সময়তে দানৰ বাবে প্ৰাৰ্থনাত সামৰি ল'ব শ্ৰী অমল নাৰ্জাৰী সৰুবেংৰা বেপ্টিষ্ট চাৰ্চৰ পৰা আমাৰ BBC কনফাৰেন্সৰ নামত তেখেতে একলৈ অনুৰোধ জনালো बेफोरबायदि आरो ना बेसेबां लाख मानसि जिराय जागोन माथो अखा हानानै एसे गाज्रि खालामबाय जों मा बेबो दंफां सायाव न' ना बेखौ नायगोन ना नोंसोरो दंफां सायाव न' बेनो बेनिफ्राय बे भलिबल न' मोनसे ना बेनिफ्राय पाहार ना पाहार भलिबल दंफां सायाव न' फुटबला बबाव फुटबलबो बैयाव फुटबलबो दङ अके
लामायाबो बे लामा गाजा ओमफ्राय बेयो मा एर'प्लेन एर'प्लेन अके एर'प्लेन अके गिदिंजोबनो हानाय नंला जों मा गिदिंजोबनो हानाय नंला ओरैबायदि बुरजा माने गिदिंजोबनानै फोजोबनो हानाय नंला हा बबाव बाबाया बबाव जों मा बिदाय लानांसिगोन जानाय नंला सोर बबाव दङ बबाव मा खालामदों जेबो मिथिला ना बबाव मा आं गिदिंजोबनो हानाय नंला जों मा हा दुस्थ' खालामबा बुयोनो दुस्थ' खालामबा बुयोनो मिथिबाय नों बिजाब बायना फरायगोन ना फराया मा बिजाब बे आंथ' इंलिस रोङालै थांनोसै बिदाय लानोसै नोंसिनि बाबाखौबो लोगो मोनासै बाबायाथ' सिङावसो थाबाय फनबो नांला दा खोन्थादो ओंखाम जाला ओरैनो ओंखाम जाला नों बाबाखौ खोन्था फन दे बाबा खोन्थादो थादो बाबा खोन्थादो आंनिया लोगोफोरा बडिगार्डआ जानानैलाय जानानै ना गैला जोब्बाय थांखानोसै जों बेखौ जानानै थांसै जों आंना बडिगार्डफोरा ना थांसै ना जोंना देनां देरबाबो माथो होदे आंखौ दे सोरना देनां देरबाबो माथो होदे नोंसोर लाबो मोनसे लाबो नोंसोरो मोनसे लांसै जों मोनसे मोजां बासिना लानांगौमोनलै सन्दन नोंसोरना केजिसो फानोलै बिराद लुथियोलै नोंसोरो थांसैथ' बबाव फखरि बबाव कुनजो आदसा आं थांथारबायमोनसो फैथ' आं थांबासो नोंसोरबो थांदो दे हाबायाव थांगोन आंनि हाबायाव थांगोन आं हाबा जाबायथ' आं हाबा जाबाय बबाव दक्षिण गामिनि मा गामिनि नोंसोरनि बे ना जानाय लोंनाय गासैबो अके हा नायो दे होमबा नायबो ओइ नै मोजां नायना हो मबाइलाव खेबसे मोसानो हायो बियो लाना मोसानो हायो हिन्दी फिल्मनि मोसायो ओमफ्राय नोंसोर मा दखान होदो दखान फैसा बे दखाननि सा आंनो मा फ्रियाव लोंहोगोन ना फैसा लागोन लोंबावनो चन्दन लोंबावनो सा लोंबावनो हा जागोन दे जागोन जानो जायोलै जायो हाबाबो जायो जोंना जागोन दे जायो आरे आंनिया लोगोफोरा नोंसोर जिरायाबालाय बोरै जानो नोंसोरसो आंना जिरायबाबो जोंनिया नोंसोरसो सिख्लाफोरजों नांलालै जोंना सिख्लाफोरजों रायलायनायखौ गारजोब्बाय